Kelasखौलाय मा खालामदों kelasnya मा खालामदों कुलि मा खालामदों डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय kelasखौलाय कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभारसिटि इलेक्सनाव मा खालामदों हा लाजासै मा खालामदों बेवलाय ubeni नोंसोरो मा खालामदों बबेनि मा खालामदों नोंसोरलाय बावबा गिदिंबाय बबेनि थादों नोंसोरलाय Student ini election mana ada? मा खालामदों नोंसोरलाय Student ini election sama. है ओंखार साला आन डेम'क्रेसि बिसोरो लाजिनो रोङा kelasखौलाय फन खालाम फन खालाम मिन्थिबाय सोरनो फन खालाम Kita jalan langsung saja di sim. सोरनो फन खालाम kelasखौलाय brother मोजां रायलायनोबा हेलौ brother आं लकेल दे खिन्थु देबरगावनिखा आङो kelasखौलाय Ngapa kari tadi jujur kelas aku le. Nggak dumang. Dong kita sini Dumang bro. Nggak. Kelas aku le. Nggak. Ngapa kelas aku gimana? Kelas aku le. Kelas aku le. kelasखौलाय नोंसोरो Kelas aku le. Benar, King. Kelas aku le. King, udah King. Kelas aku le. Ada mau bilang. Minyak apa sana kue? Kelas aku le. Kelas aku le. Ada rubuni, memang apa nanti. Kelas aku le. Kelas aku le. Kelas baju. Kelas aku le. Ada mau. Be, sarni apa sana kacau kue. Be, sarni, oh, ini dong kue. मा खालामदों नोंसोरो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों नोंसोरो आन डेम'क्रेसिलि मा खालामदों नोंसोरो हा बन खालामा जालाय आदा दुफां क्लास खालामा जाया नोङो नों सासे इउपिपिएल कर्मी जाम्बा Kelas aku le. साला ओइ भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो उदां गुनि मानसि मा खालामदों नों बेवहाय Kelas aku le. दुफां इउपिपिएल मानसि मा खालामदों नों बेवहाय Kelas aku le. साला Kelas aku le. इउपिपिएल मानसि मा खालामदों नों बेवहाय मोजां रायलाय माइ मोनदों नङा बेवहाय गारिया माबा मोनसे जानो हागौ Kelas aku le. Kelas aku le. Kelas aku le. जेब्रा खालाम गारिखौ इउपिपिएलनि मानसि मा खालामदों बेवहाय इउपिपिएलआ मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा इनभल्भ दं हा वाइ इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इलेक्सन दं इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो मा बुंदों नोंसोर बाव इउनिभार्सिटि केम्पास सिङाव Kelas aku le. Kelas aku le. इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा